लिंहरनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो जिहेतु उन्दै बैसोआव जिथु हाबा जानाय बे खोब जोंनि समाजारि मोनसे जेंना मेचियर जालासिनो हाबा जायोबा जों बायदिसिना खैफोदाव गोलैयो बेखौ जोंनि रिसर्स पार्सन थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि दिलीप बसुमतारियाबो गेबेङै बुंबाय आरो बेफोर माबानिफ्राय बारग'नो थाखाय आइजो आफादा जिथु मावबादा लादों जिथु सांग्रांथि मेल लादों खोब बाख्नायथाव जादों। दिनैनि दिनाव गोबांखिनि सांग्रांथि मेल जागासिनो दं नाथाय गामि खना खनला गामियाव उन्दै बैसो हाबा खुंनाया सोलिगासिनो बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायगोन जिहेतु जोंनि गेजेराव गोबां माहारियारि आफादफोर थाबाय आरो जों मिथिगौ मोनफ्रोमबो गामियाव दरफ्रोमबो गामियाव जोंनि माहारियारि आफादफोरनि गोबां दैदेनगिरिफोर थायो सासे सोद्रोमा थायो आरो बिथांमोना मिथिब्ला बे हाबाखौ होबथानायनि बेबस्था लानांगौ आरो बे हाबायाव सोरबा सापर्ट होनाय माने बिथाङाबो दायनिगिरि जाफायो गतिके जों खावलायगोन रायजो राजाफोरखौ आरो बिनि सायाव आं दिनै मोनसे बोसोन होदों खावलायदों दुलाराय आइजो अनसाय आफादखौ जिल्लानिखौ जे आयेननि सोमोन्दै जोंनि मानसिफ्रा गोबां बाथ्राफोरखौ मिथिया आं बेनिखायनो बुंदों डिस्ट्रिक्ट लिगेल अथरिटिस जिथु थायो चिफ सेक्रेटारि थायो बिसोरनि माबा थायो आरो बिथांमोनखौ लाफानानै आयेननि सायावबो जोंनि गेजेराव सांग्रांथिखौ होनांगौ होननानै आं खावलायदों। दिनैनि दिनाव सानसेनिफ्राय सानसे बिहामजो खारनाया खौरां बिजोङाव फोसावजागासिनो दङ बेनि सायाव मा बुङो? बे बिहामजो खारनाय बेलायावथ' माथो बुंनो जिहेथु रायजो जानाय उनाव खेलिमेलि जालायबाबो खिन्थु बे बिहामजोफ्रा बिदि खारनाया जोंनि समाजाव गोबां ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों खिन्थु बे जोंनि थाखाय मोजां लक्षन नङा आरो बेखौ जोंनि बेफोर जानायनि खारना जाहैबाय जोंनि गेजेराव सांग्रांथि खम जादों आरो गासैबो उन्दै बैसोआव हाबा जानाय बे बिहामजो खारनाय बेफोर माबाफ्रा हुदाफ्रा जोंनि गेजेराव जे दासिमबो सोलोंथाइया मोजाङै गोसाराखै सोलोंथाइ थायोब्ला मानसिया बेखिनिखौ साननो हाया बा खालामनो हाया जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गुन गोनां सोलोंथाइनि सायाव बिथांमोना गोबां खामानि मावबाय थादों आरो बेजों लोगोसे आइजो अनसाय आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद थुनलाइ आफाद गोबां आफादफ्रानो बे सोलोंथाइनि बिफाङाव खामानि मावगासिनो दं दा जोंनि गेजेराव जेब्लानाखि सोलोंथाइया फुरा रोखोमै जोंनि समाजाव हाबगोन जेब्लानाखि जोंनि मानसिफ्रा गासिबो सोलोंथाइ लानो हाजोबगोन आरो आयेन खानुननि सोमोन्दै गासिबो मिथिजोबगोन होमब्लाना बे खारनायफ्रा बन्द' जागोन होननानै आं आसा फारियो। जोङो मोनसे मेल लानाय जादों बे मेलानो जाहैबाय सांग्रांथि मेल जों गोबाव समनिफ्राय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंनो लागासिनो दङमोन नाथाय माखासे गेजेराव कभिड बायदिसिना बेरामनि थाखाय जों खुंनो हायाखैमोन अब्लाबो जों दिनै धेमाजि जिल्लानि जानानै फारियै बे सांग्रांथि मेलखौ लालांनो थाखाय आखायाव लादों। गिबियाव दिनै जोङो जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव जोङो जिल्लानि आफादनि जानानै बे सांग्रांथि मेलखौ लानाय जादों। जों सांग्रांथि मेल लानायनि आयदायानो जाहैबाय आइजोफोरनि सोलोंथाइनि सायाव सांग्रांथि आरो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानायनि सायाव सांग्रांथि दिनैनि बे सांग्रांथि मेला दासिम बेहाय जनायाव गासै 25 गामिनिफ्राय जोंनि बर' आइजोफ्रा बाहागो लाफैदों आरो लोगोसे बर' आइजोल' नङा नैबे मेलाव जोङो बर' माहारिनि दैदेनगिरि गासिबो ज' जानानै जों बे मेलखौ खुंनाय जादों। बे हाबाफारियाव जोङो फुंखा महरै जोङो आलासि लिंहरखानानै लाबोदों बुंथिगिरि हिसाबै बुंथिगिरि बिथांमोनानो जाहैबाय सोरजिला औवारि जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि लोगोसे बिथाङा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मिरुनिबो सोलोंथाइ नेहाथारि बिथांखौ जोङो आइजोनि सोलोंथाइनि सायाव सांग्रांथि बे आयदाखौ बिथांनो होनाय जादों आरो लोगोसे फुंखा आलासि महरै आरोबाव सासे जों लिंहरदों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि दिलीप बसुमतारि बिथांखौ जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानायनि सायाव सांग्रांथि बे आयदाखौ बिथांनो होनाय जादों आरो जोङो बिथांमोनखौनो फुंखा आलासि हिसाबै बाहाय लिंहरनाय जादों। दिनैनि दिनाव माखासे गामिफोराव उन्दै बैसोआव हाबा खुंनाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो बेनि सायाव जिल्ला हिसाबै माबायदि सांग्रांथिखौ बेनि सायाव जोङो उन्दै बैसोआव हाबा जानाया दिनै जोङो आफाद जानानैल' बेखौ नारसिनलांनो हागोन आं बेखौ सानाखै मानोना जोंनि गामिनि मानसिफ्राबो सांग्रांथि जानांगोन बिमा बिफाया सांग्रांथि जानांगोन जायनि जाहोनाव बिमा बिफाया होखोमायोबा दिनै आफादाल' जो नारसिन होयोब्ला जों बेखौ जाफुंसारनाय जाहोनो हाया जाहैदों ओंखायनो जोङो
गामिनि आइजोफोर बा बिमा बिफा बिथांमोनखौबो सांग्रांथि जानो थाखाय दिनैनि बे मेलनि गेजेरजों बिथांमोनखौबो जों नारसिनगोन लोगोसे जेसेबां हायो जों आफादफोर जानानै दिनै आइजो आफादाल' बे आयदाखौ लायाखै जोंनि गासिबो बर' माहारियारि आफादफ्रा गासिबो जों लोगो नांनानै बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ सिगांनिफ्रायनो जों धेमाजि जिल्लायाव हेंथा होबोगासिनो दं आरो माखासे खामानिखौ जों मावबोनोबो हादों आरो दिनैसिम एसेबां दं होननानै आं जोंनि जिल्लायाव सानथ'वाखिसै। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।